दुखुथिया नखर उन्दुनाय समाव अख्रांखौनो नायहरनो हायै जाबाय आं। नायहरब्लानो मिनिहरो हाथरखिफोरा आंखौ। आइया बुरैबाय, आफायाबो बोरायबाय, खामानि मावनो हाला जाबाय। आदायाबोसो हिनजाव लानानै जुदा जाबाय। उन्दै बैसो आं मा मावनो, जेबो आगोर मोनै जाबाय आं। खानस्रि खुरनाय हायाव खामफ्लाय बस्था बनानै जानाय। आय' आंनि नखरादि बेसे दुखु गोनां। मालायहा फरायो लिरो साननि सोरां बायदि ब्ला ब्ला कारेन्टनि जोंथिजों। आंहा फरायो लिरो मोले-ले बाथि आरो लेन्थननि सोराङाव। आय' बेसे दुखुथिया आंनि नखरा। बे गाननायखौनो गानबाय था, बे जोमनायखौनो जोमबाय था। थारैनो आं बै लामायाव ओंखारोब्ला बिबायारि साननायानो जोबनो थांनाय नङा। बिबायारि बुंजानोथ' हागोन आं, खामानिखौसो सोर होगोन आंनो। खाथियावदि आंनि थाखोसेल' बारा, गासैबो नखरानो। नोगोराबो बेसे गोजानाव। गोजौ गाहाय, उन सिगां, जिबौ गोलेर, मोसा हाखर। नाथाय आंनि आखायाव लावथि गंसे गैया। आय' होनग्रायाथ' बेसेबा गोजानाव। बाख्रि दुलिनि खोथायाथ' गोजानावसै। माइ हेन्दोआवबो माइरं गैलिया, साननि सोराङाबो गैलिया। माथो खालामनो आं उन्दुलांनोसै। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।